Sadi, nuklir sedih. Oh deh. Gisi-gisi जाजोब्बायहाय माइरंआ मावआनि हेल' लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो गसाइनि उनाव गावबा गाव न'आव मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ डेलि लाइफ स्टाइलनि ब्लगफोरखौ होनाय जागोन बेवहाय नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना जोंनि स' नोंथांमोननि सापर्ट नांगौ हेफाजाब होबानो जाबाय दे ओमफ्राय लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननो जोंहा औवा मेवाइखौ माबायदि जायो माबोरै सङो बेफोरखौ शेयार खालामनो नागिरदों गावबा गाव स्टाइल जायो बयनाबो नङा होमबा आं माबायदि सङो नोंथांमोना माबायदि सङो एसेबाबो डिफारेन्स जायो आरोना बेलेग बेलेग स' आंनि संनाया माबायदि नोंथांमोननिया माबायदि एसे नायलांबानो जाबाय आरो नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबावदे लोगोफोर बोथोरा बिराद खोमसि जाजोबदो अखा एकदम बार अखा फैहां फैहां हासबेन्ड फैदों ओरैनो एफा गेदेर हो बोरै मोननो खालामनो इखौलाय हा सोरजेथि अ मेवाया इमान गेदेर अनलाजों मेवाइ जानोसै निरामिस दिनासो मोनबाय मेवाइखौबो दाउदो मोननांगौमोन दाउ अनला मेवाइ दा दाउबो गैया दिनै बिस्थिबार जिंखा पटल भाजा मा औवानि गोरा खोनासंहैलाय सिंनिया मस्थ' गोरानि गुदुंनिफ्राय होआलै गोरा बेखौ जानो हाखाया आरो बेखौ गुदुं दाननाय नोंलाय दाननो होयोबा गुदुं दानखानो सोरो मोजां सहैलाय मानो मोनदों नायनानै होनबानो जाबाय जागोन सायनो रोङा ओमफ्राय आं सायबायानो दंमोन सं नङाबो जायाखै नोंहासो सायफैदो आंहा सायगौमोन आरो गांस'आ बे दंसोम गोबाव खर'लायनो ओंखारदो दाबे बानलु फिसा दं जाबायना जाबायना बे गारनो नागिरदों जाबाय ना गारा अ इखौ गारो मोदोमदो मेवाया लोमनाय जाबाय आं माइरं सुनोसै अनलानि बेखिनियानो जागोन बारासो जायो अन्थायानो दं गिदिरथार जिंखाखौ भाजा एवगोन औवा मेवाइजों अनला संसै माइरंखौ सुग्रोना लानि अखायानो हालायबाय आरो लोगोफोर सानजौफु जाबाथाय बिहामजोफोरा संनाय खावनायासै आरो सानफ्रोमबो संनाय खावनाय जानाय लोंनाय बेफोरनोसै जेबो खामानि गैला न'आवनो थासै हदाय सानफ्रोमबो मा ओंख्रि जागोन सोरांबाथाय बेनोल'सै बेनोसै आरो बर्थमानाव औवा मेवाइखौ हानानै लानि नुनायाव बेसेबा गेदेरमोन दा बोथिसेल' थांसिगोन गेदेरथार नुनायखाय नैबायदि मेगना गोरा गोरा जायो नोङो ओंखामा मोनांसै नङाने बुना होआबा मोनानै बुना होबासो मोनो एकदम खोमसि जाजोब्बाय अखायानो एसे अखा हाबानो माने दैज्लां गेजेर बायदि जाखायो बोथोरानो सान्दुंबा सान्दुं अखाबा अखा हाखांबाय लोगोफोर संनिसै एबारो नायलांबानो जाबाय अखा हालायबाय नै बोथोरानो खोमसि खोमसि जाजोबदों एकदमबारे ओमफ्राय आं नै ओमफ्राय जोंहा सेल्फि लादों मालाय आयो ज्राम ज्राम हालायबाय अखाया सानफ्रोमबो अखायानो अखासै बबे
बेसेबा खोमसि खोमलाव जाजोब्बायहाय लोगोफोर माइरंखौ सुबाय आं अनलानिखौ ओमफ्राय दा औवा मेवाइखौ एसे खारैदो रुदबग्रोनि औवा मेवाया खोमसि जाजोब्बायहाय दा मा जाबावगोन लाइटबो गैया मेवाइखौ आं इदि होग्रोयो थाव होआ डाइरेक्ट होयो ओमफ्रायसो खारै संख्रै होगोन खारैखौ गारबानो होखागोन आं oke ini mandi iya जाथ'बाय दानिया अनलायाव होनायनि जगार लानोसै सामब्राम गुफुर where is सामब्राम गुफुर आयु सामब्राम गुफुराबो गैलायलाहाय मोजाङानो नि एसेल'सै हासबेन्डखौ लेमनो हैनि र' लेमगोन ना लेमाथाय सामब्राम गुफुर गोजा लेमबानो जायो ओमफ्राय जाथि जालुक जाब्रां बेखिनियानो जागोन जोंहा थाइजौखौ नायनोबा लोगोफोर ओरैनो मालि एबारसो गोदान थाइदों बेसेबा गोजौ जानानै ओमफ्राय ओरैनो थाइजौआ एखेनि थखासेल' आरोना थखा माबायदिबा टेस्टआबा गोथाव नंगौना नङा नाय डेन्जार सिस्टेमाव थाइदोंना थखानो ओंखायनो हानो थांलायबाय आंहा सामब्राम गुफुर लेमगोन ना बगे इमान ओरै बामजाबाय थायो सोरबा खोथानो नायदो नै दासो जादो समायनानो कालारिं जाखाबाय अनलानि मेवाइ बेयो गोदौना दसे मोनबावसो लोगोफोर माबायदि नुदों आंखौ सिम्पोलसो जेबो देलायनो रोङा मा बुंनो दिनै एकदम गोसो जादों आरोना ब्लग बानायनो नोंथांमोनजों शेयार खालामनो एसे सापर्ट खालामबानो जाबाय जायाबाबो नायस्लाबबानो जाबाय खेबसे एरनानै र' थङाखौ जोब्बाय संनो माबोरै जाखाबाय ओइ गोज्जा जाजोब्बाय खारैदोनो मोनखाबासो गोथाव जायो संख्रियाबो जोबलायबाय बबे मोनसेयाव दंमोनथाय याव गैया दिस्टार्ब इफोरबो जोंहा इदि लाबोखाना दोनफैयो आरोना खेबसे खमायलायबाय बेयाव मा दं मिथा तेल सोलायनांसिगोन आयौ हरैसिगोन मोनसे दानफै रानबाय bisa masuk awal suka saya mau bagi kebagai ay nakabari ko sina nandiyan ko mewaya sabi na deh nani gado na ram na design bas kya sabi niya जाबाय हाय लोगोफोर आंहा अनला ओंख्रि जानो नागिरनाया लाइनानो फैयासै अखा हानानै दा आंहा उननांसिगोनसो रोङानो आं बारा उननो लास्टाव सोंगोन आं महाजरला लाइना फैबा बेफोर खस्थ' खालामनांगौ दा माला बेसे गोबावदो आवलिगोन मिथिला दे आं आंनि उननायखौ मिन्ना दे आं रोङा हले Pinjau nanti. Di kumsin cewek gak tentu ada di. Aku gak beli song. Terus tuh, terus dry nih. Ayah sebenarnya betul benar na, orang song lain dia betul. Tak ayah dia ini, agak undang baik. Tak ni, anggap besar song, terus dry nih kan baik. Tak, besar lain besar na. Kita taman cewek kalau nggak jalan. आंनिबा अनलाया दिंखियाव देनाय उवालाव देनाया गोथावसिन जायो दैफोराव होनाया बारा मोजां जानाय मोना आं सोराव राव मोनो आयौ बिटनेस जाजोबगोन नामा दालाय
बाथोन साइज जाजोब्बाय थङाखौलाय दे गोदौबाय अनलाखौ होना होनोसै जोंहा इदिसो इदे अनलाखौ इदि बाय रग' रग' थानाया बाय गोबाव गोदौबासो गिलिखाङो आरोना गुन्दैद्रायबाथाय दसेनो गथा खानो नागिरो अनला फिथर मोनजालायलाङो बेदर रखम जालायलाङो बिदि मोनजाबा मोजां मोना बेखौबो सिङाव एराबा नाङो नै सिथाबो मोदोमदो दानिया गोदौनानै होमबानो जासै अनला ओंख्रिखौ एरबाय थायाबा सिङाव सिथाबो अनखौ होखांबाय एरबाय थानांगौ जायो दासो नै आवलिबोबाय दं दाउ होनो मोननांगौमोन दाउ बेयाव जिंखाखौ होबाय जागायानो थोआसै नै लासैनो रेबबासो मोजांसिन हाबाब एरना होथ'नांला खोबना होनोसै चेनेला लोगोफोर 5 बोसोर बारबाय आरोना आं एख' बारा नायाखैमोन सिगाङाव ओरैनो फांसनफोरनि भिडिअफोरखौ होना दोनदोंमोन ओमफ्राय नै दाख्लैसोनिफ्रायसो भिडिअफोरखौ होनाय जादों ओमफ्राय दा मा जादों बे चेनेला ग्र' जायो बोरै मा खालामबा बेफोरखौ नायनायावनो मिथिबाय जुदि माबा गोबावथार जाबाथाय এই चेनेलनि माबाया सिंखै थांजोबो जाहैबाय एलगरिथम ना मा होनो बेयो गाहायाव थाहैजोबोनो बयनिख्रुइ डाउनाव ओमफ्राय गोदान गोदान क्रिएटरफोरा आरो दावखोना थाबाय आरोना गोदान क्रिएटरफोरखौ आरो बयबो सापर्ट खालामखायोनो इउटुब टीमफोरा स' दा आरो बेफोरबायदि मोनसे जामेला जादों आरोना ओमफ्राय दा थेवबो माबायाखै आरोना थेवबो होबाय दं नोंथांमोननि सापर्ट आरो अननायजों एसे दावगालांगोनखौ मिजिंथियो इमानबो भिउ जाद्रायै नङा जायोबो आरो जाबावनांगौ आरोना स' ओंखायनो मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजाबाय दं नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय दे लोगोफोर गोथाव जादों बायदि नुदोंना नुवाखै टेस्टि जाखाबाय आंनिबा Pogi Pogi Halo Cậu bay đâu xe gì? Cậu bám giờ mình xin nhìn khám này kìa xin nên na năng cái khám phương mà sẽ dẹp với xin nên na giống khám tiền na thật năng kia thật năng mà xin lỗi nga rằng anh mau gì cơ bằng dong dan bukan dengan nih ayo habab mahal lah dong leh ibu ni mahal lah dong sao vậy bé ih Pokemon bogi na dindang ka ba ai bogi ngasih malay nih ba di chúng ta gần này ấy ăn thở bị undu ba gelin di karwe song ile ta gần này ấy undu bastan nang gani ke sao vậy bé undu bel thana tunta igi bai ye semau na hum bai semau Bác liệt thay ai vậy? Là nè mau vậy nè. Ở đâu có thấy tin này gửi nữa. Tôi sẽ đã đi Pogi. 다스 자드. 가랑아. Kaide bu pelihara moodema. Saya kada ada moodem lagi dah. Menjebak. Oke? Ayo, Ma. Sini kana. Gak ada ya? Masih bau nih, Hungry. Ini nih kanaya ready जाबाय बेखिनियानो ओंखाम जिंखा भाजा अनलाजों मेवाइ बाथोन सामब्राम बाथोन ओमफ्राय बेखिनियानो आरो जाबाय